Kipramuka longle, Ubagra longle, Ubagra longle, Ubagrani bisinte Greater People Land Snam, Ubagrani bisinte Greater People Land Snam, Ubagra longle, IWF longle, তিনি দয়খলা কামিও যিনি বুবাগ্রানি নাহারমুং গ্রেটার ত্রিপুরালেण्ड हामजागै गोबां राजनैतिक बदलनि 10 फेमिलिनि लुकुराव बुबाग्रा बाय हिमना बागै তিনি गोदान फायके बरनो जों लामसगो गाव हायकेनो जों साब्रुम ब्रुम सिनि त्रिपुरा हास्तियाव जत त्रिपुरा सारक दाबु बुबाग्रानि बिसिंति चिन त्रिपुरा सा दफा यगजाक सिनाय हायके फियगजाक सिनायनि हायके बुबाग्रानि लगे फायदङ जों जतनो न लामसगो जतनो वेलकाम खालायनानै मसु बसु बुदाराव kan তিনি 10 फेमिलिनि प्राय 26-27 भोटार जों जागा बरनो बुबाग्रानि लगियो जों मानखा थिनांगो तेबो अ आमसानि लुकुरावनो जों कयनाय नंनि चेनेलनि बिसिति थाबेदि जों बुबाग्रानो लगी जों हिमनानि नांगो जों थांनानै कायसेनो लामा दंसियो आमंगाय जों कताल कायसा राज्य नांगो जों केटानो ग्रेटार पिपलेन जों सोनामनाय थांबाय बरखाय कुनु मानानि नुगैदो फाय ना मानानिया जों बुबाग्रानो लगिरेनानै पाइथाक नि जे सिनि लास्ट फाइट नि बागै जों जत्त दाबु आगुबै फायजाक ते गुबुननि जेसा राजनीति बदल हम फायतुं किन्तु तिनि बुबाग्रानो जत्त बेबाग न अकरा चाक्रा सिक्ला सिक्ली बेबाग न बुबाग्रानो हामजागै तिनि बुबाग्रानि याप्रियो सेवि दं फायगै तामुल हाय ताबुक तो तिनि बुबाग्रा तो जत्तन बागै न बाक सामु खायतों काहन बागै मन बागां बुबाग्रा बाय बाक खाबाक साखाय सामु तांना बागै तिनि आर्टिक याखरां तिनि मथा हाया आइपिएफटिबो खायो तामुनो यक्समा मांखा नंनि अब तो माया आबुन बागै न बुबाग्रा बाय सामु खायना बागै आं मानखौ का बरखाय यक्समा दाबानो अब तो माता मन असुक साइमेको हायपन बुबाग्रा तो जे उतरा कमना बुबाग्रा तो को काम साव तो चेनेल को दुक दंग बन बागै आं निजे साकबाय थंनो नखर माहिगा तकमाया नि सिनिमो आनि सिनिमो गां पानु परलिदरमा आं तब एक्सने बाका बसु बुदार तु हेका बसु फेमिलि तु हेका ताबु तर 25 बुदार रंगनो ओंखाय थंग तब सायता कोनता नुखुंता तब फाइनान्स वासक दंगायो बरकुरो नेक्स्ट सफाय बाव